खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। आं नीलिमा बाला ब्रह्म, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गिबि खौराङावनो दङ आसामनि सीएम आरो किरेन रिजिजुआ दिल्लीयाव दैबाना फाहामनाय आरो रैखा खालामनायनि नाजानायखौ सावरायदों। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया 2 जुलाइआव मिरु संसदारि हाबा आरो माइनरिटि बिफाननि मन्त्रि आरो सुबुं अनजिमा गैयै आयदाफोरनि मिरु मन्त्रि किरेन रिजिजुखौ गोदान दिल्लीयाव बिथांनि मावख'आरि न'आव रायजोआव दैबाना रैखा खालामनाय, फाहामनाय आरो रैखा खालामनायनि राहाफोरखौ नायसंनो थाखाय लोगो हमदों। जोंनि डाबल इन्जिन सरकारा फिन थांना थानायनि नाजानायखौ गोख्रों खालामगोन, मानोना जों बे दैबानाजों गोहोम गोग्लैनाय साफ्रोमबो सुबुंफोरनि जिउ खुंनायखौ गोदानै दाफुंनायाव मदद खालामगोन होनना सीएम शर्मा बिथाङा बुङो। मेला बे बोसोरनि दैबानाफोरनि उनाव रैखा खालामनाय, फाहामनाय आरो गोलाव समनि थाखाय फाहामनाय हाबाफारिफोरखौ गोख्रै खालामनो थाखाय मिरु आरो आसाम सरकारनि गेजेराव सोलिबाय थानाय गोरोबथिनि सायाव नोजोर होदों। बे मेलनि समाव गिबि मन्थ्रिनि लेङाइ गाहाय मावख'गिरि के द्विवेदी आरो आसाम भवननि रेसिडेन्ट कमिशनार कबिता पद्मनाभनआबो दंमोन। नैथि खौराङाव दङ सिलचराव लाभ जिहाद। उन्दै हिन्दु सिख्लाजों सोमोन्दो लाखिनो थाखाय सिनायथि दोनखोमानाय मुस्लिम लाइमोनखौ हमदों। लाभ जिहादनि गुबुन मोनसे जाथायाव सासे मुस्लिम लाइमोन जाय सासे उन्दै हिन्दु सिख्लाजों डेटिं खालामनाय समाव गावनि सिनायथिखौ दोनखोमादोंमोन, बिखौ बजरं दलनि सोद्रोमाफोरा सिलचराव पुलिसनि आखायाव गथायदों। बे जाथाया टाउननि गल्डदिघि मलनि सिङाव थानाय मोनसे सिनेमा हलाव मोनसे अपारेसन खालामनायनि उनाव जायो। खौरां मोन्नाय बादिब्ला सिलचरनि दुध पातिल ओनसोलनि थागिबि मुस्लिम सेंग्रा सुजय बरभुयान मुंनि दायनिगिरिया सासे उन्दै हिन्दु सिख्लाखौ डेट खालामनो थाखाय गावनि धोरोमारि सिनायथिखौ दोनखोमादोंमोन। खौरां मोन्नाय बादिब्ला गावखौनो हिन्दु महरै दिन्थिनानै बे लाइमोना गोबाव समनिफ्रायनो मोजां मोनलायनायनि फाव दिन्थिदों। बेखौबो अजद होनाय जादों दि लाइमोना गोबां समाव उन्दै गथ'साजों देहायारि सोमोन्दोबो लाखिदों। जाथायनि बागै खौरां मोननानै बजरं दलनि मावथिफोरा बे लाइमोनखौ गल्डदिघि मलनि सिनेमा हलाव उन्दै हिन्जावसाजों सावथुन नायबाय थानाय समावनो हमनो हायो। रागा जोंनानै बजरं दलनि सोद्रोमाफोरा सेंग्राफोरजों नांलाय खमलाय खालामो। बेनि उनाव सिलचर पुलिसनो जाथायनि बागै खौरां हरो, जायनि उनाव सेंग्राखौ गावनि आवथायाव लायो। थामथि खौराङाव दङ हाग्रामा महिलारिया प्रमद बर'खौ सोंखारिदों। बिटिआर एकर्ड मावफुंनायाव गोरोन्थि थिसननायाव बेले-बेजे जानायनि अजद होदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारिया 2 जुलाइ बृहस्पतिबारखालि बिटिआर गोरोबथा मावफुंनायाव गोरोन्थि जानाय, ओनसोलखौ फेहेरनायनि उनाव थोजासे रांखावरिनि राहा गैयै आरो सिगांनि खुंथायाव थिसननायाव बेले-बेजे जानायनि अजद होनानै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआरनि बारग' गाहाय प्रमद बर'खौ सोंखारिदों। आसाम सरकारनि बाजेट जथुम्मानि सिगां बिटिसि सेक्रेटारियेटआव पाब्लिक वार्कार्स डिपार्टमेन्ट (पिडब्लिउडि) पन्चायत आरो गामियारि जौगाथाय (पिएन्डआरडि) बिफान आरो नोगोरारि जौगाथाय बिफाननि मोनसे नायसं मेलनि उनाव रादाबगिरिफोरखौ लिंहरना महिलारि बिथाङा बुङो दि बिटिआरनि ओनसोलारि आवथाखौ बिश्वनाथ, सनितपुर, दरं आरो नलबारि जिल्लाफोरनिफ्राय बर' सुबुं थानाय ओनसोलफोरखौ सोफादेरनायनि गेजेरजों बांहोनाय जादों। बिथाङा बुङो दि भुमखौराङारि ओनसोल आरो सुबुं अनजिमा मोन्नैयावबो बिटिआरनि राङारि थिखानाय रांखौ सोदांनाय जायाखै। महिलारिनि बादिब्ला बिटिसिनि बोसोरारि बाजेटखौ बेनि सुबुं अनजिमानि सायाव बिथा खालामनानै थि खालामनाय जायो आरो काउन्सिलनि मावफारिखौ बांहोनायजों लोगोसे रांबावजायारि राननायखौ बांहोनांगौमोन। बिथाङा अजद होदों दि बिटिआर एकर्डनि दागिरिफोरा बे बिथिंखौ मोजाङै सुस्रांनो हायाखै, जायनि जाहोनाव दानि बिटिसि खुंथायाव रांखावरिनि आंखाल जादों। महिलारिया बुङो दि बारायनाय मोनथाय थासेयावबो बारायनाय रांनि आंखालआ आफादनि थाखाय गोबां खुंथायारि आरो जौगाथाय जेंना सोमजिहोदों। बिटिसिनि गाहाया बेखौबो अजद होदों दि प्रमद बर'नि बिबान थानाय समाव रांनि सोलाय नेम खान्थि बादियै थिसनथाइ होनाय जादोंमोन।
बिथाङा बुङो दि दासान्दि बे आयदानि सायाव गुवारै फोरमायालासे बिजिरनाया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ सिथ्लायाव चेन स्नेचार। भरालुमुगाव आइजोखौ थांखिनानै स्नेचारआ गारिनिफ्राय ओंखारलाङो। गुवाहाटीआव चेन स्नेचारफोर नागिरगासिनो दं आरो गुबुन सासे आइजोआ फुंनि समाव लुथिनायनि मोगा-मोगि जानो गोनां जादों। मैया फुंनि 7 रिंगासो समाव भरालुमुगनि दिनेश गस्वामी फ्लाइअभारनि सिङाव आर.के. चौधुरी लामायाव बे गिख्रंथाव जाथाया साखाथिनि सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादों। स्नेचारआ फुंनि समाव लामायाव थाबायबाय थानाय सासे आइजो थाबायग्रा सुबुंखौ नोजोर होनानै बिनि गोदोनानिफ्राय सनानि चेनखौ सिख'नानै लायो। नाथाय जायगानि सुबुंफोरनि गोख्रै आरो सांग्रां खामानि मावनानै थुबुर जानो हमो। थुबुर जानाय होंगो-दोंगोजों गावखौ बेंखननो थांगासिनो दं होनना मिथिनानै सिखावआ गावनि स्कुटिखौ जायगायावनो गारनानै आथिंजों खारखोमानो गोनां जायो। जाथाय जायगायाव थानाय सांग्रां नोगोरारिफोरा दायनिगिरिजों बाहायजानाय साखा खबनैखौ थाबैनो जब्द खालामो, जायखौ उनाव भरालुमुग पुलिसनि आखायाव गथायना होयो। फुंनि समाव बे लाजिनांथाव लुथिनाया फिन खेबसेबाव चेन स्नेचार आरो गुबुन फिसा-फिसौ दायनिगिरिफोरनि खैफोदखौ दिन्थिदों, जाय साधारन नोगोरारिफोरनि रैखाथिनि सायाव गोब्राब सोंथि सिखांदों। बाथि खौराङाव दङ फरायसालिनि प्रिन्सिपालखौ 6थि थाखोनि सोलोंसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि थाखाय खानाय जादों। काछाराव हेंथा दिन्थिफुंनाया जागायजेनो। आसामनि काछार जिल्लानि गंसे गावारि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ बुधबारखालि गावनि मावख'नि सिङाव थाखो 6नि फरायसाखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि अजद होनायनि उनाव हमनाय जायो, जायनि जाहोनाव जायगानि सुबुंफोरा दायनिगिरिनि हेंथायै गोख्रों राहा लानायनि दाबि खालामो। बे जाथायनि सायाव अजद होनायनि उनाव दायनिगिरिखौ सनाल एपिजे सिनियर सेकेन्डारि स्कुलनि गोरायुं आरो खोला भारतनि थागिबि ड एस ज्ञानवेल होननानै सिनायथि मोननाय जादों। अजदनि बादिब्ला बे जाथाया 1 जुलाइ बुधबारखालि बेलासिनि 2 रिंगासोआव जादों, जेब्ला प्रिन्सिपालआ उन्दै फरायसाखौ गावनि गावारि खथायाव लिंहरदोंमोन आरो देहायारि गाज्रि आखु दिन्थिदोंमोन। बे अजद होनाय जाथाया ओनसोलनि गेजेराव रागा जोंखांहोदों। जाथायनि खौराङा गोसारनाय लोगो लोगो थागिबिफोरा दायनिगिरिखौ हमनानै गाग्लोबो आरो उनाव सनाइ पुलिसनि आखायाव गथायना होयो। बेनि उनावनो सानजा सनाइनि नतुन रामनगरनिफ्राय ट्राइबेल आइजो आफादनि सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां गामियारि सुबुंफोरा सनाइ पुलिस थानानि बायजोआव ज' जानानै धर्ना होयो। सोमावसारगिरिफोरा दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामनानै स्लगान होयो आरो पुलिसनो लिरनाय अजद होयो। सनाइ पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला अजदनि सायाव केस रेजिस्टार खालामनानै दायनिगिरि प्रिन्सिपालखौ खानाय जादों। दासान्दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नायबिजिरनायाव बुथुमनाय फोरमाननि सायाव बिथा खालामनानै आरोबाव आयेनारि राहा लानाय जागोन। 6थि खौराङाव दङ गुजरातनि 8 बोसोर बैसोनि हिन्जावसाया बयनिख्रुइबो खमसिन लिम्ब स्केटिं खालामनायनि गिनिस वर्ल्ड रेकर्ड बानायदों। गुजरातनि आहमेदाबादनि 8 बोसोर बैसोनि तक्सबी बाघानीआ 10 मिटार जानथायाव बयनिख्रुइबो खमसिन लिम्ब स्केटिं फोजोबनानै गिनिस वर्ल्ड रेकर्डआव जायगा आवग्रिनो हादों। तक्सबीआ हानिफ्राय 16 सेन्टिमिटार एबा 6.29 इन्सि गोजौआव थानाय मोनसे लिम्ब बारनि गाहायाव स्केटिं खालामनानै बे जाफुंसारनायखौ जाफुंसारनो हादों। बे जाफुंसारनाया बिथांखौ गुवारै सिनायथि होदों, जायनि थाखाय बियो बे गेलेमुआव गिनिस वर्ल्ड रेकर्ड लाखिनो हानाय बयनिख्रुइबो उन्दैसिन भारतारि एथलीटफोरनि गेजेराव सासे जानो हादों। बे जाफुंसारनाया गुजरात आरो हादोरखौबो गोग्गानाय लाबोदों। मख'नो गोनांदि तक्सबीनि आखायाव दा 2 गिनिस वर्ल्ड रेकर्ड दं, जाय बिथांनि बैसोनि थाखाय मोनसे सोमोनांथाव माइल खुन्थिया। 7थि खौराङाव दङ आसामनि धुबरीआव मा 6 मोसौफोरखौ रैखा खालामदों। जिब जुनारफोरखौ आयेन बेरेखायै लांलाय लाबोलाय खालामनायनि सायाव मोनसे थि खौरां मोननाय बादियै बालाजान पुलिस आउटपस्टनि मोनसे हानजाया 1 जुलाइ बुधबारनि हर गेजेराव नेशनेल हाइवे 127B फ्लाइअभाराव मोनसे चेक पइन्ट फसङो। अपारेशननि समाव पुलिसआ गोख्रै खारबाय थानाय मारुति वेगनारखौ हमनो हायो। नाथाय जेब्ला थाथ'नो इसारा होदोंमोन अब्ला गारि सालायगिरिया बिथोनफोरखौ नेवसिनानै गारिखौ गोख्रै खारहोनो नाजायो होननानै अजद होनाय जादों।
बे अपारेशनाव हेफाजाब होनो थाखाय गलगन्ज आरो सुलबारि पुलिस थानानि उफ्रा जवानफोरा जाथायथिलियाव सौहैयो। खहा जानाय गारिखौ नागिरनायाव मोनद' मोसौफोरखौ रैखा खालामनो हायो, जायखौ पुलिसआ आयेन बेरेखायै लांगासिनो दंमोन होनना सन्देह खालामदों। बेनि उनाव जुनारफोरखौ रैखाथियै गावसोरनि आवथायाव लानाय जादों। पुलिसआ गारिखौ जब्द खालामनानै आयेननि सोमोन्दो गोनां दफानि सिङाव केस रेजिस्टार खालामदों। खारखोमानानै थानाय गारि सालायगिरिखौ संदाननो आरो बे अपारेशनाव लोब्बा थानाय सन्देह गोनां मोसौ सिखाव नेटवार्कनि सायाव नायबिजिरनो थाखाय नागिरनायनि हाबाफारि लानाय जादों। 8थि खौरांआव दङ गुवाहाटीनि कामाख्या रेलवे जंक्शननिफ्राय 7.37 लाख रांनि नंखाय रां लानानै सानै झारखन्डनि सुबुंखौ खायो। गुवाहाटीनि कामाख्या रेलवे जंक्शनाव हर गेजेराव जानाय अपारेशनाव झारखन्डनि सानै सुबुंखौ 7.37 लाख रां मोखां बेसेननि नंखाय रां बिलाइजों लोगोसे हमनो हायो। थि संगालि खौरांनि सायाव खामानि मावनानै कामाख्या सरकारि रेलवे पुलिस (जिआरपि)नि मावथिफोरा रेलवे स्टेशननि प्लेटफर्म नं 1 आव सिग्रोमो, जेराव सानै दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय सुबुंफोरखौ झारखन्डनि पाकुर जिल्लानि थागिरि 59 बोसोर बैसोनि दयाल दास आरो 51 बोसोर बैसोनि गलब शेख होननानै सिनायथिनाय जादों। अपारेशननि समाव पुलिसआ बिसोरनि कब्जानिफ्राय 7.37 लाख रांनि मोखां बेसेननि नंखाय रां बिलाइ बोखांनो हायो। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि दायनिगिरिया गुवाहाटीनि राजगड़ ओनसोलाव सासे सिनायमोनै सुबुंनिफ्राय नंखाय रां बुथुमदोंमोन। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सानैबो नंखाय नटनि सोलायै 2 लाख रां नंगुबै रां हरदोंमोन। कामाख्या जिआरपिआ सानै दायनिगिरिफोरखौ सोंथि खालामगासिनो दं, जाहाथे नंखाय रांनि फुंखाखौ मिथिनो हायो आरो बे रेकेटजों लोब्बा थानाय गुबुनफोरखौ सिनायथिनो हायो। अब्ला दिनैनि खौरांआ बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।